लोगोफोर नै आं माबायदि अबस्थायाव दङ गोजांनाय बोथोर नालाय बिराद गोजांदों बेबायदि हाबसोनानै थानो मोनोब्ला गुदुंनै ओंखारनो बायो खामानि मावनो बायो बेनिफ्राय आं मोनसे खोथाखौ गोसोखांनानै भिडिअ खालामनो सानदों नैबे जोंनि रौता बड'लेण्ड फोथाराव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लानाय जादों लाहार फाहार गाजा गोमजायै जोंनि मावथि जोहोलावफोरा खामानिखौ मावगासिनो माखासे न'सा लुफुंनायफोरा जागासिनो दं जाबायखौनो हमनानै लादो ओमफ्राय जोङो बे जथुम्मानि एगजिबिशननि सिङाव मोनसे बड'लेण्ड कफि शप मुङै कफि टि स्टल बानायदों आरो दखान बानायदों जोङो साहा मोनलोंगोन कफि मोनलोंगोन लोगोसे बायदिसिना जाग्रा मुवा केकफोर पेटिसफोर गुगुनिफोर मोनजागोन मोनलोंगोन बेखायनो सोरबाफोर आंनि भिडिअनि गेजेरजों मिथिबायब्ला जोंनि कफि शपआवबो फैनानै कफि साहा लोंलांनो हागोन नोंथांमोनहा ओमफ्राय जाग्रा मुवाफोर जालांनो हागोन स' बयखौबो आङो नोंथांमोनखौ गाजा गोमजायै फैनानै बाहागो लाफै होननानै गोसो गोथारै खावलायहरबाय लोगोसे जोंनि दखानावबो हाबफै एसे नायलांफै होननानै खावलायहरबाय आरोना जोंहा जेनेबा आं मोनसे पार्मानेन्ट दखान दंखायो जोंनि रौतायावनो बे दखानाव ओरैनो आं बिजि जानानै थानांगोन अब्लाबो बेवहाय आं माखासे लोगोफोर लानानै खामानिखौ साक्सेसफुल खालामगोन आं गैयाब्लाबो नोंथांमोनहा फैनानै जोंनि बड'लेण्ड कफि शपआव साहा कफि लोंलांब्लानो जाबाय नाथाय गिनायबो मोनलायलांदों जों बेबायदि मिटिङाव जोङो माने माबा खालामफेराखै मेनेज खालामफेराखै माबायदि हटेल दखान बेबायदि होयो बेनो फार्स्ट टाइम स' हेल्प आस गाइस लोगोफोर सापर्ट खालाम गोबांनो